दिनै जों खाना 23 तारिख अगास्ट दिनै स्टेटहुड डिमान्डे अब स्टेटहुड डिमान्डे जों प्रत्येक बोसोर दिल्लीयावनो फालिलायो उनाव थांनाय बोसोर जों जाग्रा बिभिन्न परिस्थितिनि कारनाव जों दिनै हाथिफ्रा हानि राजधानियावनो जों थायना थांदोंमोन आबनि बागै दिनै जों जोंखौ दिनै इयुथनि प्रेसिडेन्ट दिनै बिएस दै आंखुद बिदिनो आरो इनिनो खाना साइड भिजिट जों खायबायगा आरो एसडिपिअ ओसि जतन फेमान खायगा तो दिनै आलोचना खायगा जों अब सेमानि जे जागा मराठमनि हिनाव अब अरन अंसिनाय तो आबनि बागै जों दिनै आबनो ठीक ठाक खायगा खोनाव बा दिनै हरनि बिसिङाव सामु बायरिनानै बातना फुंनि बिसिङाव जों जाहाथे अस्टेजनि सामु कमप्लिट खायनानै आबनो जों जायगा माने साखालाय दङ एबं आबो फायबो पाइनाय बोसोर जरतिर बर बुगा गेदारिं नानि आबो जों বিশ্বাস खायो दाबो सामुनि जरा तै जत भाद्र मास और भाद्र मास काति प्रासाद बागै जतनि क्राइसिसनि मास भाद्र मास आव जागा सामु हमो तै रां पैसा बायदिनि असुख बिसुखनि जरा तैखौनो जों आसा বিশ্বাস खायो जे दिनै समस्त त्रिपुरानि जे दिनै डिभिजन कमिटि दं माने प्रत्येकटा डिभिजन कमिटिना कम बेस फायनाय तो दिनै বিশ্বাস एकदम सारा हाजाराव थांनानै आंनि বিশ্বাস